Hi guys, खुलुमबाय जोङो दा रायमनायाव थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो बिदिबा सोलो बाय सराय बिल मोनबाय लोगोफोर थांगासिनो दं जा मोजांखा खालामखो लोगोफोर आदि belum mana adiya yo ngomong aja lah sesuatu ya ayong empai ayong bau empai albin empai ama empai baba ayongan sana मा जानो फैदों सेरजानि मा जागोन जानो फैयाखै ब्लग भिडिअ'सो खालाम फैदों ने हेवहा गाखोनो फैदों औ बेरायनो फैदों ने औ आङो हेवखां खालामनो फैदों आंबो हेवखां ओमफ्राय मम' जानो फैदों जि गोथाव मोनो आं मम'खौ ओमफ्राय मम' जागोन ओमफ्राय माबाबो बावबाय जाबाय Hello guys, जों जानोसै आरो ना बे आंनिसो आंबो जानोसै आलु थारबाय आलु बाय जागोनखा बे जोंनि दैया नोंनाव चाय दै लोंनो guys kenan tawas dia जाखांबाय नै आं जाला आरो जानो हाला खबसेयानो थावा नालाय नै आं दसे गाखोबाय लोगोफोर Halo bay Halo bay Aku biết hoặc như thế À biết Vườn dừng không khác cả các bài Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn